Hey guys, welcome back to the QnA vlog. Video start जानायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे क्लिप देखायनि दहाय आं गारिखौ नायनानै फैदों आंनि जागोनखौ माने मालायनिबाबो ड्राइभारनि जायो माने पुरा दायथ'आ ड्राइभारनि आखायाव थायो नालाय पुरा जिम्मेदारि थायो बेखायनो जेब्लासिम ड्राइभारा सलायगोन बे गारिया ड्राइभारनि जायो बेखायनो आंनि होननो हायो आरोना स' दहाय नायदोंमोन आंनि गारिखौ आंनि जागोनखौ स' बिराद गाज्रि हालत जानानै दं नोंथांमोना बे फिसा क्लिपखौ नायबानो जाबाय आं दंफैयो ट्रान्सपर्टनि अफिसाव ओमफ्राय जोंहा दिनैनिफ्राय आलदा जाबाय दहाय फुंनिफ्राय आं दा फुंनिफ्राय सानसेबावनो दंफैयो आं दासो QnA भिडिअ बानायनो टाइम मोनबाय पुरा बेस्थ'मोन बेयावहाय ओमफ्राय गारियाव माने कमेन्ट फरायनोबो उसुबिदा ना नायनांगौ जायो मोनसे कमेन्ट बयनिबो रिप्लाइ होनो थाखाय माने बयबो गोसो जानानै सोंनाय दङ बेखौ आं रिप्लाइ होनो मोजाङै नायनो होननानै माने गारियाव QnA भिडिअखौ बानायनो हायाखै आरो बेखायनो आं दा रुमाव दंफैयो दिनै आं बे भिडिअखौ शुट खालामबाय 25 जुनावहाय आरो दा माब्ला आपल'ड जागोन मिथिया गाबोनबो जानो हागौ लोगोफोर बिदिबा स्टार्ट खालामसै दिनैनि 2025 नि फार्स्ट QnA भिडिअखौ बे आंनि फार्स्ट QnA भिडिअ जानो थांगासिनो दं स' नोंथांमोना बे मोनसे कुइसनखौनो सोरबा डाबल सोंदों माने मोनसे कुइसनखौनो गोबां मानसिया सोंदों बेखौ आं मोनसेल' रिप्लाइ होगोन मानो होननानै बुङोबा भिडिअआ बिराद गोलाव जागोन ना बोरिं जागोन माखासे कुइसन सोंग्राफोराबो स' बिसोरनि एन्सारखौबो जाहाथे थाबैनो होनो हायो आं भिडिअखौ गुसुं खालामनो नाजागोन आरो स' सोरनिबा कुइसनफोरा थालांबायोबा सिगाङावनो निमाहा बिग्रोनाय जाबाय जाहाथे नोंथांमोनहा दुखु मोना बिदिबा स्टार्ट खालामसै कमेन्ट फरायनाय QnA भिडिअखौ नोंथांमोनहा नायलांबाय थादो स' गाइस जोंना फार्स्ट कमेन्टआव दङ धोरोम गयारि बिथाङा लिरदों हेल' ब्रादार आंबो डाम्पार सालायनो बाबायमोन आंबो नोंबायदि सालायगौमोन माने बिथाङा डाम्पार सलायो डाम्पार ड्राइभार स' खोरोम गयारि नोंथाङा सालायबाय थाथ' बेखौनो डाम्पारखौनो आंबो सिगां डाम्पारखौनो सलायबाय थाथ' उनावहाय आं खबर मोनोबा नोंथांमोननो आं खोन्थागोन माने इउटिउबाव नङा दे इउटिउबाव खबर मोननाय नङा इन्स्टाग्रामाव आं खबर होगोन माने आं स्ट'रि लागायबाय थायो अबाव मा जादों मा मादों जेन'बा आं अबेयाव दं दा कारेन्टलि बेखौ आं स्ट'रि लागायबाय थायो नोंथांमोना इन्स्टाग्रामाव फल' खालामाखैबा खालामबानो जाबाय खबर मोनगोन आरो उनाव दे नेक्स्ट कुइसनाव दं दाना भलिबल पावार आच्छा भलिबल पावार आदाया हाबा जागोन ना जायाखै आरो बेंगलरनिफ्राय गुवाहाटीयाव मा जाहोननि थाखाय फैफिनखो आदा स' भलिबल पावार बिथांनाबा अरिजिनेल नामा मा बेंगलरनिफ्राय मानि थाखाय फैफिनदों बे रिजनखौथ' आं थांनाय भिडिअनि गेजेरजोंनो कभार खालामखादों माने ओरै भाषानि प्रब्लेम मोनसे फिक्स डिउटि गैया माने फिक्स गारि गैया प्लास नोंहा थाव बिराद कुनजुसि खालामोमोन बेनो आरोना ओमफ्राय कम्पानिफ्राथ' मोजां फैसाफ्रावबो मोजांमोन माने 30,000 मोन आरो फिक्स पेमेन्टआ बेंगलरावहाय 30,000 मोन ओमफ्राय बेजोंनो माने नोंहा जानाय खरसा गासिबो मेनटेन खालामजोबनांगौमोन स' माने फिक्स गारि गैयिनि थाखाय आं सलायाखै बेनो आरो मेन रिजोना मानो होनना बुङोबा फिक्स गारि थायोबा नोंहा जानायनि मानायनि गासिबो जगार खालामनानै गारियाव दोननो हायो स्टप बायदिसिना गेस माने साराय थौ थोरसि लथा जगार खालामनो हायो दा हटेलाव 200 250 150नि जाबाय थायोबा बेसेबां थांगोन मासाव 200 जायोबाबो नोंहा मासाव नोंहा 6000 थांगोन दा बेफोरबायदि आरो मोनसे माने केलकुलेट खालामनानै नायोबा फैसा बासायहैया होमबा नर्थ इस्टआवनो मोजां बेफोरबायदि मोनसे साननाय फैनानै आं नर्थ इस्टआव बेक जाफिनदों आरो बिथांना कुइसन दंबावो आदाया हाबा जादोंना जायाखै स' आं बे खोथाखौ बिराद मानसियानो सोंदों स' आंबो फेमिलिखौ लानानै भिडिअ बानायथ'नो सानाखैमोन माने भिडिअआव फेमिलिखौ लाबोथ'नो सानाखैमोन आं सिगां खोन्थानोबो बावदों हाबा जाबायखौनो साननानै ला स' माने आं इयुनावहाय लासैनो देखायलांगोन माखासे आंनि थांखिफोर दङ आं बेखौ सिगां साक्सेसफुल खालामग्रोनि नोंथांमोननो गासिबो आं फेमिलि माबाखौ खोन्थाजोबगोन न'आव थांनानै स' आंनि थांखिखौ आं जाफुंहोनो जाहाथे हाग्रोयो स' नोंथांमोननि सापर्टजों आरो दाना नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना अमित रामसायारि बिथाङा लिरदों आं मोनफ्रोमबो ब्लगाव कमेन्ट खालामगासिनो हेल्पार लागोन ना लाया आंखौ होननानै इनि एन्सारखौ रिप्लाइ हरथार आच्छा स' बेबो कमेन्टआ बिराद फैबाय थायो सानफ्रामबो फैयो जेरावबो भिडिअ फैयो माने हेल्पार स'
आंना दा खामानिया लकेलावनो सोलिगोन हेल्पारनि आं मोनसे माबा बेबस्था खालामथ'नो हाया आरोना स' आंना लकेलावनो सोलिबाय थागोन नालाय दा जाहाथे बाहेरायाव खारोबा अब्लासो नांगोन आंनो हेल्पारखौ स' आंनो दा हेल्पारनि गोनांथि गैथ'वा नोंथांमोननो आं जेब्ला गोनांथि जागोन अब्ला आं भिडिअ खोन्थागोन आरोना स' जोंना नेक्स्ट कमेन्टआव दं मिस्टार प्रजित बर' बिथाङा लिरदों आदा गारि खालि दंबा बुंदो ब्रा ट्रेन्सपर्ट लाइनाव स' दाथ' आं बारा खबर गैथ'वा बारा गोबाव जाफैयाखैना गुवाहाटियाव स' जेब्ला आं खबर मोनगोन अब्ला आं इन्स्टाग्रामाव स्टेटासाव होगोन नोंथांमोना इन्स्टाग्रामाव फल' खालामनानै खबर मोनबाय थागोन इन्स्टाग्रामाव जे इउटिउबाव पसिबल नङा बेफोरखौ होनो आरोना स' इन्स्टाग्रामाव नोंथांमोना मेसेजबो खालामनो हागोन आंनाव इन्स्टाग्रामाव थांनानै फल' खालामबानो जाबाय नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना बिक्रम स्वर्गयारि बिथाङा लिरदों आंबो गारि नागिरगासिनो नोंसोरनाव गारि खालि दङ नामा हायोबा नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ हरलाय बिक्रम स्वर्गयारि नोंथां आंथ' कन्टेक्ट नाम्बारखौ हरनो हाया नोंथाङा इन्स्टाग्रामाव आंजों रायलायनो हागोन मेसेज खालामनो हागोन नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना हादोरसा बसुमतारी बिथाङा लिरदों आदा नोंहा न'आव सोर सोर दंलै प्लिज रिप्लाइ मी अके आंहाथ' न'आव फादार दं मादार दं ओमफ्राय आंनि ब्रादार दङ सासे आं आलदा थायो गासिबो आलदा आलदा जोब आं दा फेमिलिनि खोथाखौ बारा रायलायनो साना स' नोंथांमोनहा फेमिलिनि भिडिअ नांगौबा उनाव नुगोन आरो दा आं होथ'वा दे नेक्स्ट दानसोरां बसुमतारी बिथाङा लिरदों आदा सानसेयाव बेसेबां फैसा मोनो बे खोथाखौबो बिराद मानसियानो सोंदों सानसेयाव माने फिक्स दरमाया नोंथांमोनाथ' मिथिखागौ ट्राक सालायग्राफोरना बारा जाया हाइस्टआनो 30,000 बिदि जायो फिक्स दरमाबाबो दा जोंनि नर्थ इस्टआवथ' 12 10 to 15 18 22 बिदिनो गोजौआव थाङा नर्थ इस्टआव दा जोंनिया 24 फिट होनो ना गोलावजोंसो खोथा जोंनिया कम्पानिनिया 24 फुटियायाव 12,000ल' जोंना दा दे अनलि 12,000 ओमफ्राय दिनावहाय 500 मोनो आरोना गारिया खारबाथाय 500 पर डे मोनो ओमफ्राय लकेलावबा आरोना गोजान जुदि थाङोबा नोंहा 1,000 मोनगोन दिनाव ओमफ्राय प्लास नोंना लामा खरसा बायदिसिना बाहाय एसे रेरे खालामनांगौ आरोना बेखौथ' बयबो ड्राइभारबा मिथिखायो ड्राइभार लाइनाव बेफोरखौ आरोना मा बुंनो ड्राइभार लाइफखौ ओमफ्राय मोजां मोनबाथ' मोनबाय फिक्स दरमायाव मोनबाथ' मोनबाय दा जोंनि नर्थ इस्ट एरियायाव बेबायदिनो अल इण्डिया आं नागिरगासिनोमोन सालायनो अल इण्डिया गारि मोनाखै स' आंनाव अल इण्डियानि बारा कन्टेक्ट गैया सिगां आं दाम्पार लाइनावमोन नालाय दाम्पार लाइनाव थायोबा बिदिनो आरो लकेलाव खारनाय एसेल' थांबाय थानाय फैबाय थानाय बिदि जायोमोन नालाय माने बारा गिदिर फिल्ड बानायनो हायाखै आरो आं दा ट्रेन्सपर्ट लाइनाव हाबनानै एसे एसे फिल्डआ बारायलांगासिनो दिनै गाबोन लोगो मोनगासिनो बिदि जादों आरोना दाना नेक्स्ट कमेन्टआव दं फैलाव ब्रह्म बिथाङा लिरदों ब्र' नोंजों हेल्पार नांगौबा आं थांगौमोन आं दहायनो होखाबाय बिनि आनसारखौ माने आंजों दा हेल्पार नांथ'वा आं लकेलावनो दं नालाय नांगौबा उनाव आं खोन्थागोन आरोना नेक्स्टआव दङ जोंना दा EDTDS आनो मोनब्रै मोन आदाबो सालायसोलै आं बिथांनि कमेन्टखौ बुजियासै सरि दे नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना इक' ब्लग बिथाङा लिरदों आदाखौ आं बिराद मोजां मोनबायलै आदा नोंबायदि सेंग्रा बैसोआव एथ्र हार्टासिं खस्थ' खालामनायखौ नुवाखैमोन आं स' लाभ इउ एन्ड फिउचार लाइफ स' थेंक इउ इक' ब्लग नोंथांखौ धन्यबाद आं बायदि खस्थ' खालामनाय बुहुत दङ नाथाय बिथांमोनहा केमेरायाव फैया केमेरानि आन्दाराव दा बेखौ लानानैनो आं ब्लग चेनेल बानायनाय जादों माने ब्लगखौ ड्राइभिं लाइनाव लाबोनाय जादों माबायदि खस्थ' मोनो बा ड्राइभार लाइफआ माबायदि माने नोंथांमोना सिनेमायाव नायनाङा आरो बे आंनि ब्लगखौल' नायलांबाय था माने रियेल लाइफ खुनु इडिटिं जेबो गैया रियेल लाइफ खोन्थागोन मा घटना जायो बबे जायगायाव थांबा माबायदि जायो नोंथांमोना गासिबो आंनि बे ब्लग भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन आरो सोरबा सोरबा माने आंनिफ्राय बांसिन खस्थ' खालामग्रा दं बिराद दुखु मोनग्रा दं साननै सानथाम ओंखाम मोनजायै बबावबा जेक फाननांनानै ओंखाम जानानै फैनाय बेफोरबायदि बिराद गोथौ गोथौ काहानि दङ बेबायदि आरोना नोंथांमोनहा नुलांबाय थागोन माबायदि जालाङो दा जोंनाथ' सोलिबाय थानाया मोजाङानो ट्रेन्सपर्ट लाइना स' मालिकआबो अनाराबो मोजां नायनोसै इयुनाव माबायदि जालाङो स' भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ दे नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय स' QnA भिडिअ गोलाव जाखायो गासैनिबो कमेन्ट रिप्लाइ होनांगौ नालाय स' नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना दा from WB दे आदा नोंनि ब्लगखौ नायबाय थायो आं फ्रम वेस्ट बेंगल फुल सापर्ट
थेंक यू सो माच नोंथांखौ रोजा रोजा साबायखर आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आरो कमेन्ट खालामनायनि थाखाय नोंथांमोननो बेबायदिनो आं मोजां रियेल लाइफ खोन्थालांबाय थागोन जेबो माने गाज्रि बा नंखाय जेबो आं भिडिअ आपल'ड खालामा नंगौखौ गासिखौबो सैथोखौ आं देखायलांबाय थागोन आरो स' नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना बि बसुमतारी बिथाङा लिरदों ड्राइभार नांगौ नामा ब्र फ्रम बिजनि अके नोंथाङा इन्सटाग्रामाव फल' खालाम आं जेराव खबर मोनो बेखौ आं इन्सटाग्रामाव स्ट'रियाव लागायगोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय दे नेक्स्ट कमेन्टआव दं दुर्गा मुसाहारि ब्र सेलारिया बेसेबां मोनो सेलारिया आं दहाय खिथाखाबाय 12,000 24 फुटियायाव ओमफ्राय पर डे 500 आरो स' नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना दा पद्मनि ब्रह्म बिथाङा लिरदों आदा बाजैया नोंना बहानि आरो माला हाबा जागोन आरो गोसथोलायनाया बेसे गोबाव जाखो बाजैजों पद्मनि ब्रह्म नोंथां आं बे कमेन्टखौ रिप्लाइ होथ'ला जास्ट साननानै लादो आंनि लाभ स्ट'रिया बिराद गोथौ आरो ओमफ्राय रियेल एकदम सैथो लाभ स्ट'रि आं बेखौ उनाव नोंथांमोननो एक्सप्लेन खालामगोन खिथागोन स' आं बेखौ दा रिप्लाइ होथ'ला दे दुखु मोननाङा गाज्रि मोननाङा दे जेरैबाबो मिन्थिगोन उनावबाबो स' एसे उनाव मिन्थिगोन आरो नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना दा इलिगेल आदसा दा इलिगेल स' मिस्टेकबो जानो हागौ जादोंना जायाखै नोंथाङा कमेन्टआव खिथाफिनबानो जाबाय नोंनि नामा दा इलिगेल ना स' दुखु मोनदों आं आदा नोंनि खामानि मावनायखौ नायना दुखुआथ' नाङो नायनानै नङा होमबा स' आं मा बुंबावनो आरोना थेंक इउ कमेन्ट खालामनायनि थाखाय नेक्स्ट कमेन्टआव दङ पि गेमिं नोंसिना मा गामि ब्र अननानै खोन्थाहर अके आंना गामिया निज्लागुरि चिरां डिस्ट्रिक्ट सान्थिपुर निज्लागुरि नोंथांमोना मिन्थिखायोना बे निज्ला पिकनिक स्पटखौ बे एरियानो आरो स' नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना सैथो गेमार हाउ मेनि सेलारि दादा सेलारि आं खिथाखांखाबाय 12,000 पर डे 500 नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना दा इट हेल्पार थांगौमोन आदा नोंजों नङाबा दस्राजोंबाबो थानो मोनबाबो जायो जास्ट नों रायलायना हो लाभ फ्रम गसाइगाव आंजों दा नांथ'वा जेब्ला आं सोरनोबा नांगौ आं खोनाबा आं इन्सटाग्रामाव एकदम रिसेन्ट माने लगे आं स्टेटास लागायगोन फल' खालामबानो जाबाय नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना दा सम्पा बर' बिथाङा लिरदों आदा नों बहानि आरो नोंनि गारि सालायनाय सेलारिया बेसे आं चिरां डिस्ट्रिक्ट निज्लागुरिनि सान्थिपुर निज्लागुरिनि ओमफ्राय आंनि सेलारिया 12,000 खिथाखांखाबाय नेक्स्ट कमेन्टआव दं फुजा वारि आदा आं सान्थिपुरनि आदा हेल्पार नांगौ जादोंबा थांजागौमोन नेक्स्ट कमेन्टआव दं दा साला गुवाट मा नाम मिथिलाय लाङा आंनि सोंनाया बेनोदि नों माब्ला हिन्जाव लागोन जास्ट साननानै लादो लाबायानो साननानै लादोल' आरो नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना दानि नार्जारि बिथाङा लिरदों नोंनि भिडिअखौ नायबाय थायो आं आदा फ्रम क'क्राझार थेंक इउ स' माच दानि नार्जारि ओमफ्राय नेक्स्ट कमेन्टआव दंबावो जोंना नै ससिल बसुमतारी ओइ आदा सोलोंनो हागोन नामा आदा सोलोंनायाथ' नोंथांनो आं मोनसे एडभाइस होनि नोंथाङा ड्राइभिं स्कुलाव जयेन जा बङाइगाव बा गुवाहाटियावबो दं क'क्राझाराव दंना गैया आं मिथिया बङाइगावआव दं स' नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना दा महर दैमारि बिथाङा लिरदों थिख्लिना बयफ्रेन्ड दंना गैया बयफ्रेन्डआथ' आंखौनो साननानै लाथ' दे महर दैमारि नेक्स्ट कमेन्टआव दं दा ससिल बसुमतारी बिथाङा लिरदों गौरिपुराव सिगां मावखांबाय आं आदा बेट्रि कम्पानियाव अके नेक्स्ट कमेन्टआव दं जयन्त बर' बिथाङा लिरदों नों बेंगलरनिफ्राय थांनायानो मोजां जादों आंनिबा लकेल मानसिफ्रा नोगोद दादागिरिलै जेबो बुंनो हाखायालै मोजां जादों अके थेंक इउ बिदिनो भाषाफोरखौबो बुजिया बिसोरो ओमफ्राय गावबागाव जायगायाव बिदिनो खिन्थायो आरो परदेसियावथ' मिन्थिखागौ बयबो जोंनि बड'लेण्डल' आरोना जों गुबुन मानसिया फैनानै ओंखाम रसा नांदों मा नांदों होनबा फै जोंनाव जाफै बेफोरबायदि खोथा बाहायग्राया जोंनि जायगायावल' आरो बेफोरबायदिया हजों थांबा नोंखौ रावबो सिनाया हजोंबा जिखुनु आलदा जायगायावनो आरो आं एक्सपिरियेन्स मोनबाय गोबां जायगा गिदिंबाय आंबो स' नेक्स्ट कमेन्टआव दं जोंहा भाइरेल डेम' बिथाङा लिरदों बिराद मोजां मोनो आदा नोंनि भिडिअखौ माब्ला नुगोनसो जाना थाखायो आं अके थेंक इउ भाइरेल डेम'
स' नेक्स्ट कमेन्टआव दंबावो जोंना उत्पल नार्जिनारि बिथाङा लिरदों आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायो दादा फ्रम वेस्ट बेंगलनिफ्राय आरो मोननै ब्लगखौबो साबस्क्राइब खालामजोबना दं दादा अके थेंक इउ नोंथांखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय धन्यबाद नेक्स्ट कमेन्टआव दं दाना प्रज्ञान जयन्ती ब्रह्म एबार नोंजों थांफागोन आदा जायगा नायनो ट्राक ट्रेभेल खालामनो गोसो जायो जागोन उनफोराव नेक्स्टआव दं सन्जय बसुमतारी बिथाङा लिरदों आदाया बहानि आं चिरां डिस्ट्रिक्टनि निजला पिकनिक स्पटखौ मिथिखायोना बे एरियानि स' नेक्स्ट कमेन्टआव दं अजय ब्रह्म बिथाङा लिरदों सेकेन्डि थांगौमोन सेकेन्डि नोंथां दरमाया बेसेबां मोनो अनुमान वेटिं नाउ मतलब सेकेन्ड ड्राइभार नामा आं बुजियासै बिथांनि लिरनायखौ स' नेक्स्ट कमेन्टआव दं दा सानखां बर' बिथाङा लिरदों माहानि आदा नों आं चिरां डिस्ट्रिक्टनि स' नेक्स्ट कमेन्टआव दं बिपुल ब्रह्म बिथाङा लिरदों हिनजाव लाबाय नामा ब्रादार स' नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना मिथुन बसुमतारी बिथाङा लिरदों ब्र' बोरै दं आं मिथुनसो फायार कम्पानियाव मावनाय मुम्बाइआव अके मिथुन आं मोजाङैनो दं सोलिगासिनो बिदियैनो नोंथांमोना मा नुदों ब्लगाव बेनो नेक्स्ट कमेन्टआव दं दा बिडि ब्लग बिथाङा लिरदों दासो एसेयावनो मोननै चेनेलनि रां नांगौ आरोखि आदै 50K बानाय बेनि उनावसो साबस्क्राइबखौ लुगै बिदि मा होनो फैसाखौ साननानै आरोना इउटिउबाव मालाबाबो आगान दा आङो नेक्स्ट कमेन्टआव दं अनजालु नार्जारि बिथाङा लिरदों अल इन्डिया राइड खालामनोबा नों मा बाइक लागोन ब्र' रिप्लाइ बाइकआथ' आंनो एडभेन्सार बाइक नांगौ ओमफ्राय लानायाथ' एसे गिदिरखौ लुबैदों नायनोसै नोंथाङा उनाव मिथिगोन नेक्स्ट कुइसनाव दं जोंना हेरल बसुमतारी अके बिथाङा लिरदों From my side, only 2 questions. One, we are studying in JD School. Okay, JD William English School. Now, is not it? 2, how much is your salary? Okay, number 1 answer is yes, I am studying in JD William English School. बुरजा फरायाखै. Only class 4 ना 5 मोनथाय बावबाय आं 5-4 बिदि फरायदों JD विलियम्सआवहाय नेक्स्ट कुइसना जाहैबाय नोंना हाउ माच इज योर सेलारि सिदा होनखाबाय अनलि 12,000 पर डे 500 नेक्स्ट कुइसनाव दं जोंना 7up स्टाइल बिथाङा लिरदों आदाया अबे आच्छा बिथाङा गोबां कुइसन सोंदों नाम्बार 1आव दं आदाया अबेनि 2आव दं आदाया ट्राक सालायना खस्थ' मोनोना मा 3आव दं आदाया ट्राक सालायना बेसेबां मोनो 4 नाम्बाराव दं बाजैया अबेनि फ्रम उदालगुरि डिस्ट्रिक्ट मासबाट नाम्बार 1 नि आन्सारानो जाहैबाय आं चिरां डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय सेकेन्ड खस्थ' मानो मोना जानो जेरावबो खामानियाव खस्थ' मोनखायो बेनो खस्थ' दङ खस्थ' मोनो 18 नाम्बाराव दं आदाया ट्राक सालायना बेसेबां मोनो 12,000 पर डे 500 दे लास्ट मोनसेबाव बाजैया अबेनि बाजैयाथ' चिरां डिस्ट्रिक्टनिनो दादगारिखौ मिथिगौ ना स' बे साइडनि आरो नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना अलंबार बिथाङा लिरदों खस्थ'लै आदा गारि सालायनायाबो खस्थ' ब्र' बिराद खस्थ' नेक्स्ट कमेन्टआव दंबावो जोंना दुंग्रा दैमारि अके फार्स्ट टाइम भिउ ब्र' नोंथाङा बबेनि आरो बबेयाव थायो वेलकाम नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय आं जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय आं दा गुवाहाटियाव दं गुवाहाटियाव बर्थमान गारि सालायनो थागासिनो अके नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना तानमेन रामसायारि अके आदा नोंजों आं ट्राक लाइननि एसे पार्सनेल बाथ्रा रायलायगौमोनलै ब्र' नाम्बारखौ मोनगोन नामा प्लिज आदा रिप्लाइ खालाम आं नाम्बारखौथ' हरनो हाया इम्पसिबल जायो दे ब्रादार नोंथाङा आंजों रायलायनोबा मेसेज खालामनो हागोन इन्सटाग्रामाव दे नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना जांख्ला बिथाङा लिरदों इउटिउबार जादों होनना आरो जाथावै बाथ्राफोरखौ दालाबो ब्र' बिदिनो मोजां भिडिअ लाबोबाय था अरायबो सापर्ट मोनबाय थागोन अके थेंक इउ कमेन्ट खालामनायनि थाखाय दा आंनि टपिकआव नोंथांमोनहा जाथावै टपिकखौनो नुखानायबो नङा एसे एन्टारटेनमेन्ट नुगोन आं कमेडियान मोजां मोनो नालाय नोंथांमोनहा सिगांनि गोजाम भिडिअखौ थांनानै नाय कमेडियान फार्स्टआव खालामदोंमोन मोजां मोनो नाथाय टिम साक्सेसफुल जायैनि थाखाय आं खालामाखै टिम नांगौ जायोना कमेडियानावहाय प्लास नोंथांमोनहा गोदान गोदान जायगा नुगोन आरो रियेल स्ट'रि जेन'बा माबायदि खस्थ' मोनो सासे गरिब लाइफनि मानसिया बेफोरखौ
नोंथांमोनहा नुगोन ड्राइभार लाइफआव माबायदि बेफोरखौ नोंथांमोनहा नुबाय थागोन आरो गिदिर प्लानिं दंबावो नोंथांमोनहा लासैनो नुलांबाय थागोन आरो गाज्रिखौथ' आं मालाबाबो लाबोआ मानो होनोब्ला आं गुबुननि सोरबा भाइरेलनि मानि बेफोर टपिकखौ आं भिडिअ मालाबाबो बानाया बिदि आंनि चेनेलाव नुनो मोननाय नङा नोंथांमोनहा स' नेक्स्टआव दं राकि बसुमतारी बिथाङा लिरदों इण्डियान ट्राक ब्लग चेनेलखौ नाय आदा अके इण्डियान ट्राक ब्लग चेनेलाव अनुज ब्लगनि ना नायो जेसेबां ट्राक ब्लगारफोर दं नायो जेसेबां बाइकार्सफोर दं नायो आरो फिसा फिसा जोंनि बर'नि इउटिउबारफोरखौबो नायो आं स' नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना एमसि जेसि बर' बिथाङा लिरदों आदा नों चिरां बबेनि प्लिज रिप्लाइ आं चिरां निज्लागुरिनि भाइ दे स' नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना एब्राहाम ब्रह्म बिथाङा लिरदों आंबो गारि सालायनोमोन आदा गारि मोनगोन नामा आंबो ओरैनो दं गारि गैया क'क्राझारनिफ्राय गारिखौथ' आं खबर मोनबानो इन्सटाग्रामाव स्टेटास लागायगोन दे स' नेक्स्ट कमेन्टआव दं बर' कुइन बिथाङा लिरदों दादा फिउचाराव नों ट्राक सालायबाय थागोन ना गुबुन खामानि मावगोन प्लिज रिप्लाइ अके स' ट्राकखौ आं गारिखौ माने ट्राकल' नङा गुबुन गुबुन गारिबो सालायबोबाय 2013 निफ्राय सालायदों ओमफ्राय 12 निफ्रायनो सालायहांदों माने सोलोंनाय मानाय 12 आव जाजोबदों आरोना ओमफ्राय आं 13 निफ्राय फुल एक्सपिरियेन्स जानानै सालायदों फिउचाराव नायनोसै ड्राइभिंआथ' गारनो हाया आं ड्राइभिंजोंनो आं नाम बानायनानै लानाय आंनि न' बां जा आं दा थांनानै दं दा बिसिम सौफैदों गासिबो आंनि ड्राइभिंजोंनो आं थिखोनानै लानाय स' आं गारद्रायनोबो बुंनो हाया फिउचाराव आंनाव लाइनाव थाबाय थागोन ड्राइभिंआ ओमफ्राय गुबुन बिजनेसबो सोलिबाय थागोन साइडआवथ' आंना दा बिजनेस सोलिगासिनो स' नेक्स्ट कमेन्टआव दं अके आदै मदार वाव नों बेसेसिम फरायनाय आदा आरो नों हाबा जानाय ना जाया आदा प्लिज रिप्लाइ नों अबेनि आदा आं फरायनाया ओरैनो क्लास 9 सिम बिराद दुखुनांथाव काहानि दं आं उनाव बेफोर खोथाफोरखौ गासिबो खोन्थाजोबगोन दा आं आंनि थांखियाव जेब्ला सौहैयो अब्ला नोंथांमोना गासिबो मिन्थिजोबगोन आं दा बेफोर खोथाखौ नोंथांमोननो शेयार खालामथ'नो साना माने दुखुनांथाव बाथ्रा आरो स' लासै लासैनो नोंथांमोना मिन्थिजोबगोन आं बेखायनो बारा बुरजा फरायनो हायाखै अनलि क्लास 9 ओमफ्राय इंलिश मिडियामाव फरायदों क्लास 9 सिम आरोना नोंथाङा बुंबावदों हाबा जानाय ना जायाखै अके हाबाया नोंथाङा आंखौ जानायखौनो साननानै ला आरो दंबावो अबेनि आच्छा आं चिरां डिस्ट्रिक्टनि दे नेक्स्ट कमेन्टआव दं दारक 2000 राइडर ओके क्या आपके साथ ट्रक हिंदी मैन जा सकता है तुम्हारे साथ अभी तो दोस्त मुझे हिंदी मैन नहीं चाहिए अगर मुझे ज़रूरत पड़े तो मैं बता दूंगा आप लोगों को ठीक है सो नेक्स्ट कमेन्टआव दं बिएन बसुमतारी बिथाङा लिरदों लेबार मावबा बेसांसो मोनगोन लडिं आनलडिं अके जोंनाथ' लेबार थाया माने जों ट्रेन्सपर्टार नालाय मोनसे कम्पानिनिफ्राय अबावबा डिलिभार खालामनाय बेफोरबायदिसो खामानि माने बिसिनाव अलरेडि लेबार थाखायो कम्पानियावहाय स' नेक्स्ट कमेन्टआव दं गान्धीश्वर बसुमतारी बिथाङा लिरदों गारि सालायनानै मा सिमां नुदों गुड कुइसन गारि सालायनानैथ' गोबां सिमां दं नोंथांमोनहा नुलांबाय थागोन मा सिमां दङ लासैनो मिन्थिलांबाय थागोन दे नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना राजु बसुमतारी बिथाङा लिरदों डेलि भिडिअ लाबो आदै अके स' डेलि भिडिअखौथ' आं लाबोनो सानगासिनो माने आंना बे गारि सौफैनि थाखाय भिडिअआ एसे माने उल्था फाल्था जागासिनो आं भिडिअ खालामनो गोसोबो जायाखै स' बेनो आरो दा फैबाय थासिगोन माने आं दहायसो थांनानै नायदों गारिया लड दङ मोनसे कम्पानियावहाय भारा हरदोंमोन मालिकआ दा लडखौ बोख्लायबानो बे गारिखौ मोनबोगोन आरो स' गोसोआ मोजां मोनाखै माने ओरैनो थाबाय थानो स' आरो लोगोजों थानानै माने उन्दुनायाव डिस्टार्ब जायो सानै उन्दुनो गरम बोथोर ना दा फांखायाबो फिसा जायो बेखायनो आं बेजोंबो थायासै दा रुमाव दंफैयो आलदा दंथ'सै दा दिनैनिफ्राय आलदा जाबाय आरो दा आं गारि सौफैबानो डेलि ब्लगखौ लाबोगोन स' नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना रिबथि बसुमतारी बिथाङा लिरदों बर'नि ड्राइभार ब्लगखौ बिराद मोजां नाङो नायनो आदा थेंक इउ आं बेबायदिनो ब्लग लाबोबाय थागोन नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय स' नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना BVL बिथाङा लिरदों आदाया मारै ड्राइभार लाइनाव आगान होजेना गुड कुइसन
आं बिनि मोनसे मालाबा भिडिअ लाबोगोन दे फुल भिडिअ बिनि जाहाथे नोंथांमोनहाबो मटिभेसन मोनो माने बोलो फैयो खामानि मावनो जाहाथे गोसो जायो बिनि मोनसे फुल भिडिअ लाबोगोन मालाबा स' आं ड्राइभार लाइनाव बिराद खस्थ'यै आगान होदों आं मालाबा फुल भिडिअ लाबोगोन दे बिनि फारसे स' भिडिअ गोलावद्राय जागोन नङाबा नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना मानिराम बसुमतारी बिथाङा लिरदों डनलै नों आदै स' बायह्रायाव एसे दम थायाबा जाया दम थानांगौ एसेबाबो माने बायह्रायाव परदेसि नालाय गोबां मोनसे जायगानि मानसि फैया गुबुन हादरनि गुबुन जायगानि गुबुन स्टेटनि गुबुन डिस्ट्रिक्टनि मानसि ज' जायो बाहाय नों सिङाव थानानै लाब गैया नोंनाबो आवाज ओंखारनांगोन आरो बेखौ गोसोआव ला दे नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना एम ब्रह्म बिथाङा लिरदों फुल सापर्ट दं आदा नोंजों थेंक इउ भेरि माच आंनाबो गोसोआ बेफोरबायदि नुयोबा आरोना बिराद मोजां मोनो नोंथांमोना आंजों सापर्ट दं सापर्ट खालामो लोगोफोर दिनै नेक्स्ट डे मैयाहाय आं कमेन्टखौ फरायनानै फोजोबनो हायाखै बांद्राय मोनानायखाय ओमफ्राय दा टाइमा नै 3:22 जाबाय बेलासिनि दिनै 26 तारिख दहाय फुङाव आं बानायनो नागिरदोंमोन फोजोबनो नागिरदोंमोन ओमफ्राय बिराद दावराव जानायखाय माने गारि मटर फुङावहाय बिराद फैयोना बेखायनो आरो अनाराबो दहाय फैदोंमोन बाहाय मालिकआ ओमफ्राय माखासे मेनेजारफोरबो फैदोंमोन बेखायनो आं दहाय भिडिअखौ फुङाव बानायनो सम मोनाखै दा आं दा स्टार्ट खालामबाय 3टा टेस्टनिफ्राय स' जोंना कुइसना दंबावो सांगार नार्जारि बिथाङा लिरदों आदा मान्थआव बेसेबां मोनो सेलारिखौ अननानै प्लिज रिप्लाइ खालामथार सेलारिखौथ' आं बार खिथाखाबाय स' नेक्स्टआव दं जोंना आसाम पुलिस बिथाङा लिरदों आदा नों बे गुवाहाटीयावनो पार्मानेन्ट थामारसिगोन नामा आदा मोनहा न'आव साबैसे दं मोनथिनो लुगैदों अके गुवाहाटीयाव पार्मानेन्ट थागोनखौथ' बुंनो हाया आं अल इन्डिया खारग्रा गारि नागिरगासिनो जुदि मोजां मोनोबा बारनाय जागोन आरो ओमफ्राय नोंथांमोनहाबो बरिं मोनबाय थागोन ना गुवाहाटीयाव बेसेबां देखायबाय थानो जायगाफोरखौ नायनोसै माबा मोनसे प्लानिंफोर जायोबा गुवाहाटीयावनो थाबाय थानाय जागोन एसे प्लानिंबो खालामगासिनो स' बुंनो हाथ'आ आरोना बे गुवाहाटीनिफ्राय खारगोनबा पार्मानेन्ट थाबाय थागोन बेफोरखौ मोनसे कुइसना जाहैबाय आदा नोंहा न'आव साबैसे दं स' जोंना न'आव 6 फेमिलि मेम्बार दं आं फेमिलिनि भिडिअखौ गुबुन मोनसे भिडिअ मालाबा उनाव बानायगोन दा आं खोन्थाथ'ला नोंथांमोननो दे स' नेक्स्टआव दं जोंहा रि इन्टारटेनमेन्ट बिथाङा लिरदों वेलकाम टु गुवाहाटी ब्रादार मोजाङै सलाय गारिखौ अके थेंक इउ गारिखौ आं मोजाङैनो सलायगोन आरो दिनैसिम सलायबोगासिनो मोजाङैनो दे स' नेक्स्टआव दं सुमित दैमारि बिथाङा लिरदों आदा नोंस्रा न'आव साबैसे फेमिलि दं फ्रम कार्बि आलं स' आंहा न'आव 6 फेमिलि मेम्बार दं आं दा फेमिलिखौ लानानै भिडिअ बानायथ'नो साना दे आं जावले बुंगासिनो थेंक इउ कमेन्ट खालामनायनि थाखाय उनाव नुगोन आरो दे फेमिलि मेम्बारखौ स' दा नोंथांमोन दंखायो नोंथांमोनहानो आंनि फेमिलि मेम्बार नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना हाब्रां ब्रह्म बिथाङा लिरदों गौरीपुर रडला होननाय जायगायाव थादोंमोन नामा आदा गौरीपुराव माने जोंना थानाय खुनु फिक्स गैया माने गारिया जेराव खालि जानानै मोनायो बावनो थायो मालाबा गौरीपुर थायो मालाबा साथाबारि थायो मालाबा गुवाहाटी टाउन बिदि आरो खुनु फिक्स गैया जिखुनु गुवाहाटी एरियायावनो दा खारथ'बाय थागोन आरो माने अनारना गोदान कन्टेक्ट जागासिनो गोजानावबो कन्टेक्ट जागासिनो गारि बे गोदाना फैयोबा दस्रा गारिया फैयोबा आंनो होयोबा माने गुवाहाटीनि बाहेरायावबो खारनाय जागोन आरो दे नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना मनजित रामसायारि बिथाङा लिरदों नोंना इयार्सआ बेसेबां आंना इयार्सआ आंना डेट अफ बार्थआ 15/9/1993 माइनास खालामबा बेसेबां जायो 32 इयार्स रानिं जागासिनो आंना दे 32 बोरायबाय नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना शंकर बसुमतारी बिथाङा लिरदों ड्राइभिंखौ मारै रोङा कर्स लादों नामा हेभि ड्राइभिं मारै मोना अके गुड कुइसन ड्राइभिंखौ आं कर्स लादों फार्स्टआवहाय ओमफ्राय उनाव गुबुनजों थादों ओमफ्राय हेभि ड्राइभिंनि आरो आलदा कर्स लाबावनांगौ बेखौ आं टेस्टआव डाइरेक्ट पास जादों ओमफ्राय बेयाव आं ड्राइभिंनि सार्टिफिकेट मोनदों बेनि उनाव आं ड्राइभिं लाइसेन्स हेभि बानायनो हादों आरो बे फार्स्टआव लाइट लाइसेन्स होदोंमोन कर्स लानायाव ओमफ्य डाइरेक्टलि पास जादों स्कुलाव ओमफ्राय हेभि ड्राइभिं स्कुलाव ओमफ्राय बेनिफ्राय आं डाइरेक्ट सार्टिफिकेट मोनदों आरो दे गुवाहाटीनिफ्राय स' नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना दैदेन हां बिथाङा लिरदों
आदाना ट्राक सालायनायनि सेलारिया बेसे आरो आदाना चेनेला मनिटाइज जादोंना जायाखै स' आंना सेलारियाथ' मिथिखाबाय चेनेलाबो आंना मनिटाइज जाबाय आर्निं जागासिनो दा बे चेनेला मनिटाइज जाबाय दे एन इ ब्लगा स' नेक्स्ट कुइसनाव दं जोंना धोरोमसा बर' बिथाङा लिरदों आदाना एक्सआ खयजन फाग्ला बुंहरानलाय स' आंना एक्सथ' गैया एक्स माने गोदो उन्दैयाव स्कुलाव जेनेबा बै पेपार लिरनानै गाहरलायनाय जरायलायनाय बे समावहाय दङमोन आरो सानै दङमोन बे समाव जेनेबा बावनो हाया आरो जेनेबा दङ नालाय दं खिन्थु रियेल माबा नङा इयो गोरलै गोरलैयावमोन आरो माने ओरै जरायलायनाय बा आखायाव नाम लिरनानै लालायनाय बेफोरबायदि समनि आरो बियो सानै दङमोन स' मा मिसा खोथा बुंनो ओमफ्राय दा जायखौ मोजां मोनदों जायजों ट्रु लाभ बेनो आंनि लाइफ लाइन दे आं नोंथांमोननो खिन्थागोन दे एकदम सियर खिन्थागोन दानो नङा उनाव खिन्थागोन नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना थाजिम मुसाहारि बिथाङा लिरदों गारि सालायनो बरिं मोना नामा बरिंखौथ' मालाबा मालाबा मोनो दा गावनि रोंनाय खामानिखौ मावाबा आरो रोङैखौ मावोबा बांसिन बरिं मोननो नागिरो स' बेखायनो मावनो मोजां मोननांगौ जायो बरिंबाबो स' बेनो आरोना बरिं मालाबा मालाबा मोनो नेक्स्ट कमेन्टआव दं जोंना अजित वारि बिथाङा लिरदों आदाना जिएबा बहानि जिएबाथ' आंनिया दादगारि साइडनि चिरांनिनो दे लोगोफोर भिडिअ'आथ' बिराद गोलाव जाबाय अखा हादोंमोन दानिसो गुवाहाटियाव सान्दुं दुंफिनलायबाय भिडिअ'खौ एसेयावनो फोजोबसै नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय बिदिबा लोगो मोनसिगोन नेक्स्ट ब्लग भिडिअ'आव दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो फोजोबबाय जै बर' हारिनि